एसे डिस्टार्ब खालामगौमोन आरो लाना फैनायनोबा मेगन सागौमोन ना इयो लाना फैबा सानांगोनलै ओइ जिंजों थांनो नामा जिंजों थांनो नामा ओइ नैजों थांनो बैदिना एग्रिमेन्ट पेपारखौ लाना आवलायफैबाय खालामगौमोन ना इयो आंखौ दंमोन ना लायो हाब्लाबो 5 लाख लायाब्लाबो 5 लाख जागोन सेसा नागिरदों आरोना जोङो नै लोगोफ्रा बिराद बुरजाखा एकदम जि मानसिया खालानाद आरोना बिगुर गोसोमसो मानसिया नालाय बिराद गोसा थाबायदोंलै इसोरो लोगो मोननो नागिरा मानसिफोरखौनो नै जोंना सैमा मानि आरोना बेलस्रि दैमायाव सेसा नागिरदों जों बाबाय जायगायावनो सेसा थामारो माथो जायगाया नागिरदो दंना गैया नागिर दे आं ओरै बेंदोना ओइ नांगोन लेवरा थ फै बेस गैलालै खारखाबाय बायदि मोनदां गैला है गैला बेयाव हरबानो जाथारा आं इयावसो दङ खिन्थु आब'मोना बानलु गायदों आरोना नै ओरैजायबो दं मबाइल गिदिरानो गैयाबा नुगोन जोङो लोगोफोर दा मासेबो मोनाखै आरोना जोङो एकदम बेरायलागासिनो नै लोगोफ्रा एकदम दानथाल गोजा दानथारनो नै नोंथांमोना नायलांदो जिसिपि जावनाय आरो दामफार खारनायखौ ट्रेक्टर खारनायखौ जेबायदि खारदों एकदम गोदाव सोराव लाइनखा आरोना ट्रेक्टरफ्रा नै खारदों दामफारफ्रा एकदम बाला लांदों बिराद सान्दुं गोसा आरोना सासे मोसौ बायदि दै लोंदों आरोना नै हान्थु खुरायलायना मोसौ बायदि दै लोंदों आरोना सान्दुं गोसायाव नायदो नै जोंना लोगोफोरखौ एकदम फाइनो नै लोगोफ्रा आंना नायदो एकदम बुन्दा गोजा जायगायाव नांखादोंमोनलै কি করে আছে ইয়ার মাছ ধরে আছে নাকি ওই ঢুঙিনি মুজে গাদोंमोन होसोनानै गेलेसै মাছ লাগিছে না নাই জালত মাছ কিমান হ'ব না নাই লাগানাই ন बढिया नै थाबायना लोगो मोनदों जे सादों नै बोरिया बारली लगे लौड़ा এখন खायक लगे हमब्रा हम थिखोनानै हमलाय
Dek Laura. Ayu. Moja. Hamne lai jagan arna ye. Oh, apa deh? Ayo, hai. नै बिदि सादों आरोना जेआ नै ओरै गोलाव बिदिनो आंनि ओरै दानजागोन नोंनो गुबुन रायलायगोन र' मोजाङानो माथो ना मोजां ना जानो बिराद गोदै ना गोथावलै बुस्थुआ मोजां आदि मय सिबिल खाना मेरमजिल बिराद गोथावमोनलै थाइगिरा आरो थाइसे दानबावदो आरोना नै बिराद गोदै मेजेम गोनांलाय सिलबिसो सोरबा जावना मोनखांबायानो खोमा मेवलाय ना मोफौ बिदिनो थक हरलायनांगौ नों आसियाव बिराद मोजां दानलां नै आरो थाइसे दानबावदों नै लानांगौ आरो गांना फैजोंनो बिराद गोजाननिफ्राय फैनाय हाग्रा सिङाव दंफैयो ओरै देखायब्रा हाग्राखौ एनाकन्दा थाग्रा नुखायो दा जायगाखौ नै बिफाङा बेनो आरोना जोंहानि आबौआ बेनो गांमारो जोंहानि आदाया बेनो नै आंलाय मिथियानोमोन फैलानो दाइलगखौ बावदों बेखौ दालायनाय जाबाय ना फाग्ला फाग्ला माबा प्लास्टार माबानाय वाल होनाय वाल होनाय जाना हाबवाल ओमफ्राय बिनिफ्राय माबादों हानि गोदोना होमबाथाय बेखौबो फुल दालायसो होनगोन नोंसोरो माबा बैयावथ' लामा बैखौबोथ' फुल दालायसो होनगोन होनबाथ' फुल दालायथ' आरो रंल' होदोंमोन ओइ नङा बैनि जा फरायनो मोनोमोन आरोखि बे साइडनिफ्राय नायबानो सिनायथारगौनो लिरथारनाय सोंहैनो नामा बेखौ सोंहैनो नांगोनानो हेल' गाइस माब्रै दिनै बेखौ सोंहैनो नांगोनानो